디프라사니 티낭 다이티는 슬라이자스튼 디니 하요스니 디프라사로 라이는 완성은 슬라이자는 낭의 동하 जों दिनै हायो थाङै दङ खोमोलों गेटारिं बुबा गोरान बाय दिनजाखौ जों तावक थांनानै नायबाय दङ जों दिप्रासाङै थाङो जों दिप्रामता बिजेपि सिपिएम ङै थायो जों दिप्रासाङै दङ तानिखौनो जों होम पावर नांगौ दङ जोंनि अन स्टेटनो जोंनि होम पावर करे हानो होम पावर नाङो बोरबानो बोसकाङाव तलु तलु नायलेखिनाय जों दिनै हायो दिप्रासाङै जों 12-13 लाख बर'नो जों दिनै हायो गेटारिङाव जों माजागवानि नाङो तमानि होनखांखेनो जों जेब्ला 1949 जों इन्डिया बाय मार्चाल एग्रीमेन्ट इन्डिया बाय दा इन्डिया जोंनो कौरमानि दङ जोंनो सेफ खायने प्रोटेक्ट खायने जोंनि राइट्स न रनाय होनो फिया दिनै हायो नायखांखेनो 100% कौनो नारो याखिनो नुजायो दङ जोंनि फिलिंआव फाइ दङ बनि बाङैनो जों दिनै हायो 100% जों डिमान्ड खायनि नाङोबा डिमान्ड खायबाय दङ जोंनि इन्डियानो जों मेसेज रनि नाङो तानि होनखांखेनो जोंनि दिप्रासा थानसाङैनो दिनै हायो सेन्ट्रेल सनो जों फुनवानि नाङो जों दिप्रासाराव जों नाङै दङ होनो 12 लाख बर'नो फायबाय जों नुजागानि नाङो बे जादनो पार्सनेल प्रब्लेमनि बाङै दिनै हायो फाय सफायमै बगवान दङ बाक्साबा पार्टिनो तजाबो दिप्रासाङै दङ बाय पद्रे पतङ फिया जों नांमानिले अमहायखेनो नाङै दङ दिनै हायो जों इन्डिया गभर्नमेन्ट जोंनि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट न तै जों कायसे मेसेज रनि नाङा हानिबो दिनै हायो जोंनि दिप्रासा हाजार लाख बर' हायो गेटारिङाव माजागानि नाङो अमो गोबैनो हा दिनै हायो हाजार बर' लाख बर'नो फायबै अरो दिनै गेटारिङाव माजा फायबैले हा गोबावनि बाङैनो जों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो जों मेसेज रनि नाङो तानि होनखांखेनो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट तमाबो सरकारो तंफानो बबो कायसे पलिटिशियन तानि नाय बर'नो नायबो निनि ताबो लोकसभा ताबो एमपी नि भोट फायना नाय तंता 2024 बनि बाङैनो दिनै हाय गेटारिङनो नुगै बबो कायसा चिनि डिमान्ड न चिनि बु फाङै चिनि बु सा तमाम जोंबो साराव मुसुगै दं चिनि नांमानि ताबो मन तै बर'बो कायसा मावान संनाय हनो खा खायबो दिनै हायो जे बर' गेटारिं फायमैनि बाङै बनि बाङनो जे फाइनेन्सियनि दिप्रासारनो बेलायनो हामबाय मारो अमायखेनो जों यूनिटी खायबो तेबो बुसकान सालो गेटारिं खायबो तेबो बरक गोबां खायबो जों सेन्ट्रल सनोसो मेसेज रलायनाय जारलायनाय दायखिनो दिप्रासारनो फिनान्स लाइजालांसिथों हामबाय